हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो अरुन्धति गोल्ड स्किमनि सोमोन्दै खोन्थागोन। बियो आसाम गभर्नमेन्टनि स्किम। जायफोर गोदानै हाबा जानाय बिथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ 1 तला सना एबा 30,000 फैसा होगोन। बेखौ सोर मोनगोन आरो माबोरै मोनगोन आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट, जुदि नोंथांमोना दिनैसो एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ नायसनदोंबा अन्नानै एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो क्लिक खालामनानै अलाव होनानै ला, जाहाथे बेबायदिनो नोंथांमोना गोदान गोदान गभर्नमेन्टनि स्किम आरो साख्रिनि रादाब आरो गोदान गोदान इनफरमेसन मोनबाय थानो हायो। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बियो आसाम गभर्नमेन्टआ होनाय अफिसियेल नटिफिकेसन। नोंथांमोना गोबाङानो फेक होननो हागौ, ओंखायनो नोंथांमोना बेखौ नायनानै लागोन। बेयाव नोंथांमोना नुदों ने, गभर्नमेन्ट अफ आसाम रिभिनिउ एन्ड डिएम रेजिस्ट्रेसन डिपार्टमेन्ट, जानथा बावान, दिसपुर, गुवाहाटीनिफ्राय होदों। बेखौ अर्डार बाय गभर्नरा अर्डार होदों। बे नटिफिकेसनखौ होदों 23 डिसेम्बरावनो होदों। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। 2019 एन्ड 20 नो बे अरुन्धति गोल्ड स्किमखौ जोंनि आसामाव इन्ट्रडिउस खालामखादों आरो बेखौ जायफोर गोदानै हाबा जागोन बिथांमोननो 1 तला सना होनाय जागोन। 1 तला सनानि बदल आसाम गभर्नमेन्टआ 30,000 होनाय जागोन। जायफोर हाबा जादों बिथांमोना बे 30,000 एबा 1 तला सनाखौ मोननो थाखाय स्पेसियेल मेरिट एक्ट 1954 मायथाइनि बायदि रेजिस्ट्रेसन खालामनाय जानांगोन। बिथांमोननो सना बायनो थाखाय बे 30,000 फैसाखौ होनाय जागोन। बे स्किमा जोंनि आसामाव 1 जानुवारि 2020निफ्रायसो बाहायजादों। बे स्किमा गोदानसो। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। जोंनि आसामनि IAS बिथां कुमार सन्जय बिथाङा बे नटिफिकेसनखौ होदों। बियो गभर्नरनि अर्डार। नोंथांमोना दानिया बेखौ सोर मोनगोन, बोरै मोनगोन, आं नोंथांमोननो भिडिअनि खोन्थालांगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना नायनो हागोन गाइडलाइन फर इमप्लिमेन्टेसन अफ स्किम अरुन्धति। बेयाव माखासे बे स्किमनि सोमोन्दै इन्ट्रडाक्सन होदों। बे स्किमनि इन्ट्रडाक्सनखौ आं नोंथांमोननो फरायथिनो होलायलायलिया। बेयाव नोंथांमोना फरायबा नुनो मोनगोन जोंनि कान्ट्रियाव माखासे ससियेल सिस्टेम बिलिभ खालामनाय दं, जेरै दाउरि सिस्टेम। बेफोर जेरै हाबा जायोबा हिन्जावफोरा, आइजोनि न'खरा हौवाफोरनो धोन सम्पति सना रुफा हरनांगौ। नाथाय जोंनि आसामाव बेफोरबायदि सिस्टेम गैया। थेवबो जोंनि आसामाव बेफोरखौ नोजोर होनानै अननानै फिसाफोरनो बयबो सना रुफा हरो। नाथाय जायफोर गरिब थाखोनि बिसोरो हरनो हाया। बिनिखायनो बेखौ नोजोर होनानै जोंनि आसाम गभर्नमेन्टआ बे अरुन्धति गोल्ड स्किमखौ लन्च खालामदों। माने जायफोर गोदानै हाबा जागोन बिथां आइजोमोननो 1 तला सनानि बदल 30,000 रुपिस होनाय जागोन। दानिया बेखौनो बे इन्ट्रडाक्सनाव बेबायदि अबजेक्टिभआव नोंथांमोना नायबा नुनो हागोन। 2019 एन्ड 20नि बाजेटआव जोंनि आसामनि बिथां फाइनान्स मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 14 पइन्टआव बे स्किमनि सोमोन्दै इन्ट्रडाक्सन खालामदोंमोन। जायफोरनि न'खराव गरिब थाखो सना रुफा हरनो हाया बेफोरनि फिसाफोरनि थाखाय बे स्किमखौ लन्च खालामदोंमोन। 1 तलानि सनानि बदल बिथांमोना 30,000 रुपिस होगोन सना बायनो थाखाय। दानिया बेखौ सोर मोनगोन, बेयाव एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोर दं। नोंथांमोना जुदि बे एलिजिबिलिटि क्राइटेरिया मिलायबा नोंथांमोना बे स्किमनिफ्राय लाब खालामनो हागोन। एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायोबा नोंथांमोना गिबियाव नुनो मोनगोन सोर मोनगोन। बेखौ मिलायबासो नोंथांमोना बे 1 तला सना एबा 30,000 रुपिसखौ मोनगोन। नोंथांमोना गिबियाव 1 नम्बराव नुदों। नोंथांमोना जायफोर हाबा जागोन, माने हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान, खमावबाबो हिन्जावनि बैसोआ 18 बोसोर जानाय जानांगोन आरो हौवानि बैसोआ 21 बोसोर जानाय जानांगोन। अब्लासो नोंथांमोना बे सना एबा 30,000 फैसाखौ मोनगोन। नैथियाव दं जाहैबाय नोंथांमोना नैथियाव नायबा नुगोन नोंथांमोना जायफोर हाबा जादों नोंथांमोना स्पेसियेल मेरिट एक्ट 1954 मायथाइनि बायदि नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामनाय जानांगोन। अब्लासो नोंथांमोनहा मोनगोन। दानिया थामथियाव नायबा नोंथांमोना नुगोन एप्लिकेन्ट शुड हेभ नाय नङा। बेयाव नोंथांमोना आरो फर्टआव नायबा नुगोन जायफोर बिथांमोना बेखौ बानायगोन बिथांमोना 1 जानुवारिनि उनावसो बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांमोना 1 डिसेम्बरनि गेजेराव, माने 1 डिसेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिमनि उनाव हाबा जादोंबाबो नोंथांमोना 1 जानुवारिनिफ्रायसो बेखौ रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। दानिया नोंथांमोना 5 नम्बराव नायनो हागोन जायफोर बिथांमोना बेखौ, जायफोर एप्लिकेन्ट, माने जायफोर हिन्जावसाया बेखौ एप्लाइ खालामगोन, नोंथांमोना सेम जायखालि स्पेसियेल मेरिट एक्टनि बायदि नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामदों ओइदिनखालिनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगोन।
दानिया 6 नम्बराव नायबा नोंथांमोना नुगोन नोंथांनि बिमा बिफानि इनकामा जाय हिनजावसा बिथांनि बिमा बिफानि इनकामा 5 लाखनि गाहायाव जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नोंथांमोना 7 नाम्बाराव नायनो हागोन जायफोर बेखौ एप्लाइ खालामगोन बिथां हिनजावसाया खनसे हाबा जानायावल' मोनगोन। जुदि सनानि लबाव सोरजोंबा सानै साथामजों हाबा जानोसै एबा बायसान्सआव फिसायफोर थैनानै सोरजोंबा हाबा जाफिनबाबो नोंथांमोना बेखौ मोननाय नङा, माने बे सनाखौ मोननाय नङा। फार्स्ट नोंथाङा जायजों हाबा जादों बे खनसेल' मोनगोन। दानिया नोंथांमोना 8 नम्बराव नुदों जायफोर हाबा जागोन हौवा गोदान आरो हिनजाव गोदान बिथांमोना SSLC पास जानाय जानांगोन। सानैबो माने हिनजावबो हौवाबो मेट्रिक पास जानाय जानांगोन। नाथाय जायफोर टि ट्राइबेल बिथांमोननि थाखाय मेट्रिक पास नांलायलाया। आदिबासि ट्राइबेल कमिउनिटिफोरनि थाखाय मेट्रिक पास नांलाया। जोंनि बर'फोरनि थाखाय बुङोबा नोंथांमोना मेट्रिक पास जानाय जानांगोन हिनजाव गोदान आरो हौवा गोदान, अब्लासो नोंथांमोना बे 1 तला सनाखौ मोनगोन। दानिया बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ आरो मा मा डकुमेन्टस नांगौ नोंथांमोनहा नायलांबाय था। दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा मा डकुमेन्टस नांगौ नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। फार्स्टआव 1 नम्बराव दं डकुमेन्टस फर प्रुफ अफ एज। बैसोनि नोंथांमोना नोंथांनि बैसोनि प्रुफ हिसाबै नोंथाङा नोंथांनि SSLC सार्टिफिकेटखौ होनांगोन। हौवाबो हिनजावबो होनांगोन। जुदि नोंथाङा 18 इयार्स जायाबा नोंथाङा बेखौ मोननाय नङा। हाबा जादोंबाबो नोंथाङा मोननाय नङा आरो हौवायाबो 21 इयार्स जानाय जानांगोन। दाना नैथियाव दं जाहैबाय नोंथांमोना एटेस्टेड कपि, जायखौ नोंथाङा स्पेशेल मेरिट एक्ट 1954 नि बायदि नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन। मेरिट अफिसार होनाय बेखौ नोंथाङा एटेस्टेड कपि नांगोन। नोंथाङा बेखौ कपि खालामनानै होनांगोन। थामथियाव दं जाहैबाय इनकाम सार्टिफिकेट। नोंथांनि बिमा बिफानि जाय आइजोआ बेखौ एप्लाइ खालामगोन बिथांनि बिमा बिफानि इनकाम सार्टिफिकेट नांगोन। बे इनकाम सार्टिफिकेटखौ सार्कोल अफिसारा इसु खालामनाय जानांगोन, माने होनाय जानांगोन। नोंथांनि बिमा बिफानि इनकाम सार्टिफिकेटआ 5 लाखसनि गाहायाव जानांगोन एबा 5 लाखसिम जानांगोन, अब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। जेराव आइजोआ माने हिनजावसाया गावनि गामिनि एरियाया जाय मण्डलाव गोलैयो बे मण्डलनि सार्कोल अफिसारनि इनकाम सार्टिफिकेट नांगोन। दानिया नोंथांमोना 4 नाम्बाराव नायबा नुनो मोनगोन जाय बिथाङा एप्लाइ खालामदों माने बेनिफिसारि जाय मोनगोन बिथांनि बेंक पासबुक कपि नांगोन। बेंक पासबुक नांगोन, जाय बानायदों बिनि बेंक पासबुक नांगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना बेयाव 5 नम्बराव नायबा नुनो मोनगोन नोंथांनि गावबुरा, गामिनि गावबुरा, नोंथाङा जेराव नोंथाङा बिमा बिफाजों थायोमोन नोंथांनि बिमा बिफानि गामिनि गावबुरानि मोनसे एप्लिकेसन एबा नोंथाङा रेसिडेन्ट सार्टिफिकेट नांगोन। दानिया नोंथांमोना बेखौ बोरै एप्लाइ खालामगोन, हाउ टु एप्लाइ। 1 नम्बराव नोंथांमोना नायनो हागोन जाय दिनखालि नोंथाङा स्पेशेल मेरिट एक्टनि बायदि रेजिस्ट्रेसन खालामगोन ओइदिनखालिनो नोंथाङा एप्लाइ खालामनांगोन बे अरुन्धति गल्ड स्किमखौ। बेजों लोगोसे 2 नाम्बाराव नोंथांमोना फिजिकेल माने अफलाइन फर्मबो नोंथाङा साबमिट खालामनांगोन। बेजों लोगोसे नोंथाङा मेरिट एप्लिकेसनखौबो नोंथाङा नोंथांनि मेरिट अफिसारनो अफिसाव साबमिट खालामनांगोन, जेराव नों बे मेरिट सार्टिफिकेटखौ रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन। दानिया नोंथांमोना थामथियाव नायनो हागोन नोंथांमोना अनलाइनखौ, जेराव नोंथांमोना बे अरुन्धति गल्ड स्किमखौ एप्लाइ खालामगोन। नोंथांमोना बे वेबसाइटआव एप्लाइ खालामनांगोन। बेयाव नोंथांमोना नुदों revenue.assam.nic.in आव नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगोन। दानिया नोंथांमोना बेखौ 4 नाम्बाराव नायनो हागोन नोंथांमोना अफलाइन आरो अनलाइन नोंथांमोना साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा मोनसे प्रिन्ट आउट खालामनानै लानांगोन। दानिया नोंथांमोना 5आव नायनो हागोन, बे 5निखौ नांलायलायलिया। बेयाव नोंथांमोना 7 नाम्बाराव नोंथांमोना नायनो हागोन जुदि नोंथाङा बेनि थाखाय सेलेक्ट जायोबा नोंथांनि मबाइल एबा इमेल आइडियाव नोंथाङा नोंथांनि एक्सेप्ट जानाय बे एप्लिकेसननि एक्सेप्ट जानाय रिजेक्ट जानायनि SMS फैखागोन। जुदि नोंथाङा सेलेक्ट जाबाय, एक्सेप्ट जाबाय, नोंथांनि एकाउन्टआव बे फैसाया जेरखौ नोंथाङा बेंक एकाउन्टखौ होदोंमोन बे एकाउन्टआव नोंथांनाव फैसाया हाबफैसिगोन लोगो लोगो मास मोनसेनि गेजेराव एबा बिदिनो 30 डेज मास मोनसे नङाबा 15 डेजनि उनाव बे फैसाया नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन। बेखौ नोंथांमोना फेक साननो नाङा, नोंथां अफिसियेल प्रसेसखौ नांलायला, बेखौ अफिसारफ्रासो मावगोन। जायफोर मेरिट अफिसार बिथांमोना बेखौ मावगोन। नोंथांमोना नोंथांमोननि फैसा हाबनाय हाबिखौ बेंक एकाउन्टआव नायाबा एबा नोंथांनाव SMS फैयाबा नोंथांमोना PFMS आवबो नायनो हागोन, पाब्लिक फाइनान्स मेनेजमेन्ट सिस्टेम बे वेबसाइटआवबो नायनो हागोन। नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै PFMS
टाइप खालामनानै नोंथांमोना सार्च खालामनानै फार्स्ट वेबसाइट फैनायावनो नोंथांमोना नोंथांमोननि एकाउन्टखौ होनानै नायनो हागोन। नोंथांमोननि एकाउन्टखौ चेक खालामनाय फार्स्ट रेजिस्ट्रेसन खालामनायावनो नोंथांनि एकाउन्टआव चेक खालामनाय हिसाबै नोंथांनि एकाउन्टआव 10 थाखा फैसा सोना हरग्रोखागोन बेखौ स्किमखौ एप्लाइ खालामनाय लोगो लोगो। दानिया नोंथांमोना स्पेसियेल मेरिट एक्टखौ बाहाय रेजिस्ट्रेसन खालामनांगौ गोसोआव कनफिउस जानो हागौ। बयनिबो डिस्ट्रिक्टआवनो मोनसे स्पेसियेल मेरिट रेजिस्ट्रेसन अफिस थाखायो। नोंथांमोना बेयाव बे अफिसाव नोंथांमोना खालामनानै लानांगोन। जुदि नोंथांमोना अफिसखौ मोनजायाखैबा नोंथांमोना सोरबा मोनथिनायनाव सों, नोंथांमोना मोनथियाबा मोनथिनायाव सोंबानो जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो हायोबा नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो।